아바케 정치 포도몬 포스코니 비시니 후에 개합 풋볼 대학교 비시니 후에 파이팅 시니 도라니 비시니 후에 파이팅 시니 소비람 리앙 에너지 리앙아 yang kamera dikit dia tinggi go kamno ya phai di ha go to yo khakho leina awani ya kha tam mai rei me de tam tam gra sama di la pre yang kham la khande la mai ro to la to yak siam sa ni ya khakho penalti Sobiro Sobiro yan distribution bagai program Kailejak program sini orang menang MDC Saudagar Koloi MDC ni joint chairman kuni tonggo ini block president tonggo DWF ni YTF ni joto leader strok tonggo जों दिनै दैनि आम सायाव सिमिया नैनि महारानी चलागोन आम साइनि दुइटा जागायाव जों प्रग्राम खायखा खायसे इनके गामारि और खायसे इनके दैनि जों अमनो मेसेज रनि मुसुबो जोंनि बुखौरावनो खतों बागमानि बिसिंति जोंनि कालचार जोंनि ट्रेडिशन जों बाहायके कुचुबो कारण जोंनि बुमा जोंनि बुखौ संनो जोंनि सिलिमुंबाय बाहायके कुचुबो कारमानो बनो जों चेष्टा खायो जोंनि तिति एडिसन महाराजानि नाहरमु अमनो जे जोंनि बुरैरावनो जोंनि बुखौरावनो जेफ्रो डेभलप खायमानाय आफोरनो जोंनि जाति आगौनाय होनै जोंनि महाराजा बिसास खायो हानिबाङैनो बुरैरावनो इम्पर्टेन्ट दगै बुरैरावनि जे कानुन सुंनतै प्रमोट खायनायनि बागै जोंनि बुबाग्रा माहाय पलिसि नाका इंगे जेफ्रो जों बुरैरावनो आगौ रमानाय जे जाति जे दफा आफोरनो जोंनि दफा कुचुबो कानाय जोंनि बुबाग्रानि नाहरमु अमनो जे तागनि जेनेरेशन तंनाय रग जे कस्त खायमा तंगो नैनि रां फैसा करि खेमा तंगो कोनो उलो नेक्स्ट जेनेरेशन बाहायके जोंनि बोसारावनो गाहाम बर'नि इकोनॉमिकली कंडीशन खायमानो जोंनि बुबाग्रानि नाहरमु हानिबांनो ब थानसानि बिथिंति जोंनि जे दाबि दावा नावानि बागै बुबाग्रानि जातियावमु ओ मेसेजनो जों जागा जागा गामि आमसायाव फायै रलाय फायो कारण जोंनोबो आगे गदोंमा बसर सीपीएम चालक फाइफ्रावबो जोंनोबो जे जोंनि तिप्रासानि अधिकारनि बागै कुनो नेता कुनो मन्त्री जोंनि तिप्रासानि नेताराव कक साया दिनै जों जोंनि बुबाग्रानि नेतृत्व तिप्रामथानि एलायन्स बीजेपी सरकार बाय तंफानो जेफ्रो जोंनि तिप्रासानि अधिकारनि कक फायो प्रश्न फायो आफ्रोंखे जों साव हानिबाङै जों आसा खायो फायनाय साल जोंनि तिप्रामथानि पार्टीनि बिसिंति जोंनि बुबाग्रानि बिसिंति जोंनि तिप्रासानि अधिकारावनो जों नावानि हिंखे जोंनि थानसानो तैबो मा राग्रनाय होनो हिंखे ओ थानसानो राग्रनायनि बागै हिंखे जोंनि बुखौराव बोसकां मा आगरनाय हानिबांनो जोंनि बुखौरावनो ताबो बोसकां आगरनायनि बागै जातियाव दं हामबाय सातिनि बाबा थाया बालायखा डिस्ट्रिक्ट